जों दिनै MBB इउनिभारसिटियाव सफायजाक तामाले फार्स्टआव दिनै डिमान्ड दङ इरो MBB इउनिभारसिटियाव बुबागारानि मांथं कायजाक थेबा आबरता खन ओपन खायजाक आबो इनोग्रेट खायजाक आबोनि बागै जों दिनै भाइस चेन्सेलर आरो फाइना कक साबायका बाद बो कायसे मिटिंआव दङ ओंखाय बनि पियानो साबमिट खायनाय जों बनि पियानो साबमिट खायनाय जों दिनै रिसिभ कपि ना हाका ताइ ताकासे दङ दिनै ककब्रक MA आबो ताबो फानो दिनै MBB इउनिभारसिटियाव चालु खायजाक ओंखाय दिनै सेकेन्ड डिमान्ड ओंखा दिनै ककब्रक MA आबो ताखोनो MBB इउनिभारसिटियाव चालु खायजाक आबो दाक्ति चालु खायना बागै जों भाइस चेन्सेलरनि आरो फायनाय गयबुलाय खायसे याफोरका ओंखाय ताबो दिनै अनेक डिप्राइभ स्टुडेन्ट दङ ताबो फानो MBB इउनिभारसिटियाव गाहामकै ककब्रक परिमाया दिनै डिप्राइभ इउनिभारसिटि सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव थाङै पना ओंखाय दिनै इरोनि MBB इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट BBM MBB नि स्टुडेन्ट दं आरो चान्स माया डिउ टु लिमिट सिटनि बागै आबोनो तारातारि दिनै MBB इउनिभारसिटियाव खुलुगना बागै जों आबोनो दिनै सालायनाय र खायसे मेमोरेन्डाम साबमिट खायका हामबाय दिनर फाइमेन कारण खा जेसिने MBB इउनिभारसिटियाव बोगारान मांथं जेसनामजो टंमानि अब बोगारानि खना आसाम साल 115 टम अबनो खुलुग्रेना बागैनि खनानि साल गंगा अरटा बरक साव नेम प्लेट अफ थेबा जायगा खना खुलुगमान ब्लाक गंगा दादिन खुलुग जाक्तों गंगा तेकासे सिनि डिमान्ड दङ त्रिपुरा इउनिभारसिटि टु लिमिटनि बागै तो MBB बाय BBM सिनि गोबां बर'मा ककब्रक MA खानि मुसुनायखौ चान्स माया गंगा अर जखन तो हास्ते हाबांबाय ककब्रक ब लैंग्वेज गसि जाखंगाबा 45 इयार्स बो काय दंखा गंगा और MBB इउनिभारसिटियाव बो ककब्रक MA चालु खायदों जखन MBB इउनिभारसिटियाव बांला से चालु खायमान गंगा ककब्रक खालायनानै नांगौ आसनो हामबाय।